दुगैखांनानै आरिखांनानै ओंखाम आरि संखांनानै जाखांनानै दा बानायनो नागिरबाय जोङो माने शर्ट स्ट'रि आरो शर्ट फिल्मथ' होना बेखौ ओरैनो 7-8 मिनिटसोनि बिदि बानायनो नागिरदों आङो जास्ट नोंजों माने किसुमान टाइमावहाय फान बिदि ममेन्ट जायोना थ' बिदिखौ गोसोखां मालाबा बिराद मिनिनो ओंखारोना थ' बिदिखौ आं गोसोखां माने मोनसे स्क्रिप्ट बायदि रेडि खालामदों आरो ओरैनो एसे सोदेरनो हागोन एसे फानि जागोन आरो बिदि थ' ट्राइ खालामदों ओमफ्राय मोजां जागोन ना जाया उनाव नायबा मिथिसिगोन थ' जोङो स्टार्ट खालामनोसै शर्ट स्ट'रिनि थाखाय भिडिअ बानायनो एसे देलायबाय आङो देलायनायाथ' बेखिनियानोसै लिपस्टिक एसे फुनबाय ओमफ्राय काजला गोमानानै दं आंना थ' गय जानानै हाथाया एसे गोमो जाबाय दे माइन्ड खालामनाङा गय जायाबा आं थानो हाया थ' स्टार्ट खालामनोसै दा भिडिअ शुटखौ ओमफ्राय बे शर्ट स्ट'रिखौहाय बांद्राय थाम नुनाय नङा खारन एडिटिं खालामनायाव एसे खामानिबो मावनांगोन ओंखायनोथ' एसे लेटै नुगोन आरो खिन्थु बेनि दा आं जि ब्लग बानायबाय थादों शुट खालामनायनि थ' बेखौ थाबनो नुसिगोन ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं ओरैनो ससे एसे माने मिस्टेकफोरखौ देखायलांगोन आरो ना जे माबायदि खालामनानै मा जानाय बेखिनिखौल' देखायलांगोन थ' इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय फ्रेस मैगं आङो गोजां बोथोरबाथाय बेनिखायनो मेसें बोथोरबाथाय बेनिखायनो मोजां मोनो ओरैबायदि फ्रेस माने ग्रिन मैगं मोनजोबो मेसेङाव फुरा बेखिनिया फाननो लाबोदों बेखौ बेहायबो दंबावो बेबायदि मिन्थाव जाबाय भिडिअ'थ' शुट खालामनो नागिरदों खिन्थु मा जाखो भिडिअ शुट खालामनो थाखाय ओंखामानो गैयामोन माने उनावहाय नुबा मिथिखागोन आङो दा खिन्थाबाय थाला जे मा थिमखौ लानानै बानायनो नागिरदों आङो थ' ओंखामखौ आङो आबैलाहानिफ्राय एसे लानानै फैबाय नै ओमफ्राय जों दा रेडि जानोसै बानायनो थ' जोंना बेखिनियाव जों रेडि खालामगोन जोंनि शुटनि सेटआपखौ माने सेटआप माने मा ओरैनो नर्मेलि आरो जेबो गैया ओमफ्राय नै बेखिनिया जोंना सेटआपा फुंनि ओंखाम नैबेयो बेसरजों दाउदो ओमफ्राय उनावहाय सबाय बिमा एवनाय ओमफ्राय नै एक्टरा बेनो आरो सिनायाखैबा जानांगौ ओमफ्रायथ' बेजोंनो शर्ट मुभि बानायगोन शर्ट मुभिथ' बुङा आङो बेखौ शर्ट स्ट'रि आरो थ' आं बिथांमोननो सिटुवेसनखौ खोन्थायाखैयानो जे माबायदि जागोन ओमफ्राय दासो खोन्थासिगोन आं ओमफ्राय शर्ट स्ट'रिखौहाय उनाव नुसिगोन दा जोङो शर्ट स्ट'रिखौ बानायग्रोनोसै बेनि उनाव नोंथांमोनजों रायज्लायबावनोसै जोब्बाय सुदा जोंनिफ्राय दा सानसुनि संनायनि लाहार फाहार खालामनोसै लाव ओंख्रि जोंहा दिनै माने पानिलाव नै बेखौ संगोन बेखौ हानोसै आङो दा सानसुनि संनायनि थाखाय जोब्बाय फिथिंजाय ओरैबायदि बुलायलायगासिनो बिसोरो एकदमबारे आबै आलासि लोमजादोंनो अनसुलि आबैया खबर लानो फैदों दिनैसो आरो गाबोन थांनो जाबाय नोंसोरखौसो बेयावहाय जों नांलायलायनाय खोना फैबाय आं आमा नोंखौ नाख्लायनाय आदाया सुना आइदै नोंसानिसो बाव लावा लावखौ खोन्थानो बावदों ओमफ्राय नै आबैलाहानि बाखि लाना फैलायदों आङो लाव पानिलाव बेदर थानायबा गोथाव जागौमोन गैला दा हराव जानोसैनो बेदरखौ थ' दा रेडि जाबाय जोंनि नाइट शुटनि तैयारिया दिनै खालामथारनांगोन बेखिनिखौ मोनसे आरोबाव दस्रा बियो दिनै बेनि थाखायनो फिल्डआव थांलायासै जोङो गाबोन बिनानाव मोना थांगोन नालाय बेनिखायनो बेखौ फोजोबनानै दोनलांनो सानबाय ओमफ्राय दा जोङो लाबोदों बेनि थाखाय गाइखेर बेनि जोंना बेखिनिया सेटआपा ओमफ्राय नै बेहाय बाल्ब मोनसे लगायबाय एकदम खम दामि दे 500 थाखा सेटआप बेयो मोसौ गरबो ओमफ्राय बाल्बाबो जि
सेटआपा जोंनिया आरो बेखिनि साराय गंसे ओमफ्राय गाइखेर 1.5 लिटारसो लाबोदोंमोन ओमफ्राय आधा लिटारखौ दोनथ'बाय ओमफ्राय नैबे बेहाय होखाबाय ओमफ्राय दा फाइनालि जों मिथिसिगोन जोंनि गामिनि सकनिफ्राय लाबोनाय नालाय बे गाइखेराथ' मिथिसिगोन जों सोरहा गाइखेर गथा फानो सोरहा गाइखेर दै लागायनानै फानो दिनैनि रसगल्लाया खैथा ओंखारो बेहायनो प्रुफ जागोन बेथिंजाय अर जनगासिनो बिथां केलभिसआ रेड केलभिस सक्तिमान आरो बिथिंजाय खावथं अडियन्स नायगिरि जोंनि पियारे अडियन्स हमारे ओमफ्राय बिथिंजाय जोंहानि डाइनिं टेबोल रेडिमेड बेयो एकदम दंफांनिफ्राय सोरजिखानाय ओमफ्राय बेथिंजाय संगासिनो गाबोन बिनानावमोन थांगोन नालाय आइया दाउ लकेल संगासिनो दा जोङो स्टार्ट खालामसै आरो लासै ओमफ्राय जोंहानि मेव ओमफ्राय नै आइया दुन्दिया फानगोन गाबोनो बेलासियावहाय हाथायाव बेखौ लाबोना दोनखानानै बिदि निहिराव फिसिना दोनदों जोंना एक्टरा बिराद बिजि फनल' रायलायगासिनो दहायनिफ्राय एक्टरा फैथ'वाखैयानो दा जोङो शुटखौ स्टार्ट खालामनोसै दसे उनाव ओमफ्राय दसे उनाव रायलायबावनोसै नोंथांमोनजों टाडा दे फैद' बे उन्दुनो ओंखारबाय ओंखाम जाखांनानै एकदम एसे उन्दुनो ओंखारबायमोन आङो ओंखाम जाखांनानै एकदम पुस्टाटानो दाउ बेदर ओमफ्राय माबाजों मा होनोमोनलाय थास' जाखांनानै खिन्थु उन्दुनो ओंखार माने दसे टाइम रेस्ट होदोंमोन जोङो सर्ट भिडिअखौ जाग्रोनोसै होननानै ओंखाम उखैबायमोन नालाय ओमफ्राय दा बानायफिननोसै जि 12:01 जालायनोसै एसे खस्थ' होननानै सानाखैमोन आङो बानायजोबनोसै कारन गाबोन बिसोरो थांगोन ओमफ्राय बिसोरनाबो मेगन मोदै जासिगोन आरो बाखि सब उन्दुजोब्बाय जोङो बिनानाव आं ओमफ्राय बेवाइ ओमफ्राय आइया बिथिंजाय गाबोननि थाखाय हाथाइनि थाखाय ना फोरानगासिनो आरो ना लाबोयोना बिसोरो ओमफ्राय जोङो माबाखौबो खाना होखांबाय दुन्दियाखौबो सर्स लायना होखांबाय दुन्दिया सर्स लायनायावबो एसे टाइम थांबायना ओंखायनोथ' जानाय लोंनाय बिदि जेबो भिडिअ लायासै आङो दा ससे जिखिनि आद्रा दङ बेखौ खालामनोसै जोंना बिथिंजाय जाबाय अरिजिनेल रसगल्लानि द'आ बेयो ओमफ्राय बे जाबाय फेक बेयो सर्ट फिल्मनि थाखाय ओमफ्राय बेयो अरिजिनेलि आं बेखौ एक्सट्रायै संगोन ओमफ्राय बेखौबो लादु खालामनोसै ओमफ्राय उनाव बेखौबो खालामगोन खिन्थु आं बेखौ एक्सट्रायै संगोन ओमफ्राय बेखौ सर्ट फिल्मनि थाखाय फेक रसगल्ला नायदो ब्लग भिडिअआ जोब्बाय दा जों बेहाय अरिजिनेल माबाखौ बानायनोसै रसगल्लाखौ खिनि आरो ओमफ्राय टाइमा दा बेसे जाखो मिथिगोन ना 2टा आयौ थैगोनसो दैखौ जे बुरजा होबाय रानिया ओंखायनोथ' दैखौ एसे खम माबाबावनोसै आरो माने बेहाय जोङो सिनिखौसो इलाचिखौसो होफादों आंनि एक्सट्रा मालाबा एक्सट्रा रसगल्लानि मोनसे रेसिपि भिडिअ लाबोगोन लोगोफोर आंनि किचेना एसे रिपेयारिं जाबा आरोना दा ओरैनो जाबा बेखिनिखौ बानायगासिनो आङो नै बिदि ग्लब ग्लब गोदौनाय टाइमाव होनांगौ रसगल्लाखौ नै बेहाय जों सानैजों फैफिनबाय आरो बेनिफ्राय गारामाया थरायलायबाय आंना एसे बोरैबानो एकदमबारे दिनै खिजानिबा 3टाफोरालासि जानो हानाय उन्दुनाया जोंना रसगल्लाया जाबाय जाबाय मोनबाय बेयो खांनानै दोननोसै ओमफ्राय बे बिराद गुरै जादों दा गाबोनसो बेयो एसे गोरा जासिगोन आरो दा खांनानै दोननोसै आङो बिराद मोजां ओमफ्राय नै बेहाय जोङो टेस्ट खालामनो लाबाय बेखौ मोनसे फिसा नुदों खिन्थु गिदिर जादों बे हले दा बेखौ नायनोसै जोङो ओमफ्राय बेखिनियानोसै भिडिअआ जों दा भिडिअखौ फोजोबनो नागिरबाय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम दा बेखिनियानोसै जोङो भिडिअखौ फोजोबनोसै उन्दुनोबो ओंखारबाय मेगनाथ' गोजा जालायबाय नोङो थ'
थेंक इउ स' माच नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम थाङो थ' दा भिडिअखौ दोनथ'नोसै आसा खालामो सरि दा भिडिअखौ दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय दा प्लिज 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 सापर्ट खालाम बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'बाय बाय बाय